Hi guys, आं दायो सफैबाय क'क्राझारावहाय क'क्राझाराव जि जानो थांबाय थानाय इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलावहाय आं दायो नोंथांमोननो देखायलांनोसै नै आं सफैबाय दायो गेटआवहाय गेटआ दा बेनो बिथिं आं थांनोसै दायो आं हाबजेनबाय रायजोफोर बिराद मोजां जाखादों आरोना दिनै लास्ट दिन हिसाबै माने बयबो फैनानै माने गाजा गोमजा एकदम माने फारसेथिंनिफ्राय गासै जायगाथिंनिफ्राय फैजोब्बाय आरोना बेनो जाबाय जागाया बड'लेण्ड इउनिभारसिटि ना बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जादों बेयो आं थांबाय थानोसै दिनै लास्ट फेस्टिभेलावहाय सुनु सुद जोंनि इन्डियानि बलिउडनि एक्टर बा साउथ इन्डियानि एक्टर सुनु सुद प्रेजेन्ट जाफैगोन बेवहाय नै आंनो हाबबाय गेटआवहाय दोङो बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल 2023 सफैबाय जेरावहाय माने इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल जादों बे जायगायाव आं सफैबाय दा आंनिफ्राय देखायलांनोसै गासैबो नै सफैबाय दाना मानसिया नायदो मा सिस्टेमनि माबायदि एकदम गासैथिंनिफ्रायबो मानसि नायदो बेयावहाय फार्स्ट BIKF बेनि फुल मिनिंखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय माने 2023 जइन इन्डियान आर्मि माने इन्डियान आर्मिनिबो बेयावहाय नलेज होनाय जागोन बेयावहाय जोंनि इन्डियान आर्मिफोरनि जे माबा दोङो बेखौ गान इन्सट्रुमेन्ट बेफोरखौ माने बेयावहाय देखायनाय जादों माबायदि डालो मत डालो रे ये डेमो है ये डमी थोड़ी ना देगा इसको ये सिर्फ डेमो है ओरिजिनल नहीं है तो डाल सकते हैं ना बेयाव माबायदि माने गावनाय जायो माबायदि सोनानै माबायो बेखौ एसे देखायदों आरोना एक बार डाल के देखो इसको सर इसको चलाने में कितना 3 इसको टोटल वेट 40 हमने नहीं kita proses kep dura ulut na gede ini mana kade ला मैंने AK-47 आप भी लीजिए लेकिन पुलिस को मत बुलाना कर बुलाने से AK-47 हमने नहीं दे प्लीज डू दी ऑनर्स ये तो कुकिंग वाला है साइड से कौन सी पुश टू असिस्ट हो जाएगा आराम ये अंदर जाएगा अरे यार एक Jyotsna this side
siang kita apa? Raimon di Zotsuna, na Manas. Bang sopai bay nih gandanya. Gede ganda mana itu mau? Yang ini si Madeng ya.